खुलुमखा अमा भिडियो आंके बुनो कक खनारना बागै sanamania अमा भिडियो उनखा लुकोनि थानी काइसा नाकार सानमानि भिडियो से कके थांनाय सालनि साथाम रोगै जे controversy चलाय तमनि आरो जागाओ आनि कमेन्ट नतै बो controversy चलाय तम के कके हाइसे आं आ कमेन्ट जे फुसियो आफ्रो आं कुनो नरंनो दुखरनानि बा नरंनो हामिया सावै सुइजामानिया अब आं शियातते आं सुइरि जाखा के शियातते फानो आं नरंनि बखानो दुखर जाखा आं तिके सुइरि ते अबगै तिनि आं लुकोरनि थानी हो आं जे कमेन्ट खालायमानि रंनो जतो र सावै नाखा जतो withdraw खालाय नाखा आं जतोनि थानी नाकार सानजाओ ते आं चाइतों नाय जे अमो हाय मिस्टेक ते बसकांगो यानातै ते के लुकोरनि थानी आमो नकोयो अनि जे कक सामा रंनो आं जतो न आं तिनि तिसा किफिलि नाबायखा नरानो नाकारसिदि हामबाय।